बिथराइ लाइब्रेरिया खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। नंगौ, बाक्सा जिल्लानि सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय काटलपारा गामिया काटलपारा बिथराइ लाइब्रेरिनि बानजायनायाव खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। दिनैनि बे खुंगा 15थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव लाइब्रेरिनि फिरफिलाखौ बिरहोयो काटलपारा बिथराइ लाइब्रेरिनिनो आफादगिरि फैलाव बसुमतारिया। लोगोसे बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोयो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिया। आरो गोथैसि एबा दाहा बावजेनो काटलपारा गामि समाजनि आफादगिरि दयाल चन्द्र दैमारि आरो बिफां फुलि गायो काटलपारा आइजो समाजनि आफादगिरि लाबथि रामसियारि आरो नेहाथारि प्रमिला दैमारि बिथांमोना। फुंबिलिनि हाबाफारि जोबनायनि उनावनो हाबाफारि बायदियै थुनलाइयारि बादायलायनाय, उन्दैफोरखौ अननाय होनाय, गिदिरखौ मान होनाय, सानजौफुनि जामुं जानाय बायदि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि जायो। बेनि अनगायैबो बे हाबाफारियावनो मेट्रिक आरो BA आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिबो लानाय जागोन। मख'नो गोनांदि मोनाबिलि समाव हारिमु मोनाबिलि बेखेवगिरि महरै MCLA जय मोसाहारि आरो देंखो रोजाबगिरि महरै खुरनामयी राभा बसुमतारि बिथांमोनहा बाहागो लागोन। नंगौ, दिनै काटलपारा बिथराइ लाइब्रेरिया 15थि रंजालि बैसागु फालिनो थाखाय थागथियारि जादों आरो बेनिनो फुंबिलिनि हाबाफारि, बे हाबाफारिया दाबावैसो जानानै थांबाय। बिथराइ लाइब्रेरिनि जाखिनि फ्लेग हस्टिं खालामनाय बेखौ खालामबाय आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना लोब्बा लाखिनानै जे बैसागुनि जे मुङाव मोनसे फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लादों आरो बे बैसागु जे 15थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय, बे फालिथायजों लोब्बा लाखिनानै बैसागुनि जिखिनि फ्लेग बिरहोनाय, बे बिरहोनायाव आंखौ हांख्रायदोंमोन आरो बे लेखा आं बेवहाय नुजाथिफैनो हादों। थारैनो मख'नांगोन जे काटलपारा बिथराइ लाइब्रेरि बे लाइब्रेरिया गोलाव समनिफ्रायनो जे रंजालि बैसागु जे सेलेब्रेसन, बे सेलेब्रेसनखौ खालामबाय थादों। दिनैबो सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि, बे हाबाफारिजों बिथांमोना बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय सिगांदों। फुंबिलिनि हाबाफारिया बे समाव जानानै थांबाय। आं जोबोद लाखि, आं बे गामिनिनो काटलपारा गामिनिनो आरो बेवहाय जाखिनि नुनो मोनदों जे फुंबिलिनिफ्राय जिखिनि फ्लेग हस्टिं खालामनाय आरो बेनि अनगायैबो मुंख्लंफोरनो जे दाहा बावनाय बे हाबाफारि आरो बेनि अनगायैबो थुनलाइयारि हाबाफारिबो लागोन। बेनि अनगायैबो मिथिनो मोनदों जे बैसागु बोथोरखौनो जे लोब्बा लाखिनानै जे गेदेरफोरखौ खुलुमनाय, उन्दैफोरखौ अननाय हाबाफारिबो बिथांमोना लागोन। बेनि अनगायैबो गेलेमु हाबाफारिया थांनाय समाव बिथांमोना जानानै थांबाय आरो मेट्रिक आनजाद आरो हाई सेकेन्डारि आनजादाव जाखिनि उथ्रिसारनाय फरायसाफोर, गुन गोनां फरायसाफोरखौबो बिथांमोना बे समाव मान बावगोनखौ जों मिथिनो मोनदों। मोनाबिलियाव बिथांमोना हारिमु आयदा लाबोदों आरो बेवहाय करुणा मय राभा बिथाङाबो बाहागो लागोनखौ जों मिथिनो मोनदों। थारैनो जोबोद मोजां हाबाफारिजों बिथांमोना खुंफुंनो थाखाय बा गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफाराखौ जानायखौ नुनानै जोबोदनो गोसोखौ गोजोननाय मोनदों। लोगोसेनो मख'नांगोन जे बर' हारिनि जे माखासे दोरोङारि दामजुजों लोगोसेनो जाखिनि GI टेग मोननो हानाय माखासे आइटेमफोर, बेखौ समायनायै बिथांमोना नैबे फ्लेग हस्टिं खालामनायनि साखाथियाव लाखिना दोनदों। जोबोदनो बेयो मोजां जादों मख'नांगोन, मानोना बेनि गेजेरजोंसो बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि थामोनथा रैखाथि बेखौ जोङो मोनदांनो हायो। आरो बे 15थि रंजालि बैसागु जे काटलपारा बिथराइ लाइब्रेरिनि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोना बे आइटेमफोरखौ बा GI टेग मोननाय जे आइटेमफोर, बर' हारिनि दोरोङारि आगजुफोर, दामजुफोर, बेखौ लाखिनायखौ नुनो मोननानै आं जोबोदनो गोजोननाय मोनदों। सिगांनि बोसोरफोरावबो गुबुन गुबुन दैदेनगिरिजों लोगोसेनो ओनसोलनि साखाथि फाखाथिनि हारि हारिसाफोरनि जे मोसाखावरिजों लोगोसेनो मेथाइ खनगिरिफोराबो बेवहाय बाहागो लाफैयो। दिनैबो हयथ' बोथोरा खोब मोजां मोनसे थासारिखौ नुनो मोनदों। दा बे हिसाबाव बिथांमोननि जे हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारथों आं बेखौ मिजिंथिदों आरो लोगोसेनो खावलायगोन नोंथांमोनाबो बिथांमोननि जे हाबाफारि, दा मोनाबिलियाव जाखिनि आर्टिस्टफोर फैगोन बेवहाय बाहागो लानो हागोन नोंथांमोनाबो। लोगोसेनो बेवहाय नुनो मोनदों जे गोबां गामिनि जे बोराइ बेन्थ
आरो गामिनि जाखिनि आइजोनिफ्राय लानानै साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा उन्दै उन्दै जाखिनि लाइमोनफोर बे लाइमोनफोराबो बे समाव दोलै नोगोरै बेवहाय जोबोदनो लोब लोब बाहागो लानायखौ नुनानै आंनि गोसोआ जोबोदनो गोजोनदों आरो मोजां मोनदों। आं मिजिंथिदों जे बिथांमोननि जेखिनि थांखि लानाय बेयो मोजाङै जाफुंसारथों आं बेखौ मिजिंथिदों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।